rajujaraलानि बा राजुनि बिसिया बा गावनि बियावखौ दै गुदुं गारनानै होदो आरो होनायाव लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि आरबि टप इउटुब चेनेलाव फिन खनसे आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायनायखौ जासिहरनाय थाबाय। स' दिनैनि भिडिअ'आनो जादों जोबोर गिख्रांथाव आरोना। बेबायदि फिसा फेनला जाथाया जोंनि बर' समाजाव जाबाय थायो। बयजोंबो सिनायजानाय लकेल फेमास सिंगार बिथां राजुजारा बिथांनि बिसिया गावनि असे बिहावखौनो ओंखाम जानाय समाव दै गुदुंजों लखबनानै होयो आरो बिथाङा दायो गोबां जखमाव गोग्लैनानै दङ। बिथांखौ फाहामसालियाव लांनो थाखाय गोबां गोब्राब जानानै दङ दायो। जोबोर दुखुनांथाव रायजोफोर, मानो बेबायदि जाबाय थायो जोंनि बर' समाजाव। बिदिब्ला नोंथांमोना दायो भिडिअखौ नायलांदो आरोना गासैबो। An thuyền không? An cứ tạt cái gì? An thì cái nắng em đấy. Thằng mang xin vào này. Kamu. नोंथांखौ अत्याचार खालामबाय थायो नामा होमबा? अत्याचार खालामा माबा माबि फैबाय थायो, थाबायबाय थायो, हयनि नयनि। बे आंनि फिसा जालायबा आखामबो मोनजालाङा हाबा मावनो थांबाबो। बे गागाय उखैनायखौल' मिथिगौ। गथ' फिसाखौबो ओंखाम जानोना होननासो बुंगोन। उखैबा संबाय, उखैयाबा थाबाय। गथ' फिसा बिमादो रायजानो खिनानै मोमो बुंनो हाया। जोंनो जानो खिथाबाबो गथ' फिसायाबो जाया। मानो जाया? बिमाया रायो, मानो जानो नांगौ? बे उखैनो गथ'आलाय मा मिथिगौ? नोंथांनि देहायाव दे दै गुदुं लुनानै होबाय, बिनि सिगाङावबो नोंथांखौ माबाफोर अत्याचार बा बुबाय बायदों नामा? बुनाया बुवाखै, सानसे हासिबदोंना मा बुहैदों जों। हासिबदो बुदों? गाजानाय बे ओंखाम जानो खमायो। बिदिनो अत्याचार खालामबाय थायो होमबा नोंथां? गथ' फिसा हामा आंनि फिसा जाबाय। होमबा बियो हौवाखौबो खालामो नामा बिदि? हौवायाबोथ' आखामखौनो होजाया। खान्थि गैया। बिहामजोनि नामा मा नाम मोनलाय? सफेरा। सफेरा। बहानि बिथाङा? गहपुरनि। दा बिहामजो आरो फिसालाया फैफिनबा नोंथाङा बजबना लाफिनगोन ना लाफिना? लाफिनगोन। फिसालाया फैबा लाफिनगोन। आरो आबौ फिसाया राजुआ लायाखै। लायाखै न? दायोसो लांगोन प्राइमारिबा। आरो न'नो प्राइभेट नायबाय थादों। ओमफ्राय आं जोंनि माबायाव आङो लुगैयो नै खोरजियापारा गामियाव रङिया तेलखुसि राजुजारालानि काहिनियाव आं फायदो आरो बिसोरनि बिजामादै जायो आङो। राजुजारालानि बा राजुनि बिसिया बा गावनि बियावखौ दै गुदुं गारनानै होदो आरो होनायाव लोगोसे बिखौ राजुजाराया नायनांगौमोन आरो नायामाखौनो गावनि हिन्जावदों बा बिसिदोनो हरसेनि गेजेरावनो खारलांदो आरो बेनि बाय भुल जादों। बेखाय आं बेखिनि राजुजाराया बेफोरबायदि खालामनाङामोन, गावनि बिफाखौ नायनांगौमोन। जि भुलाथ' जाखायो, जाबाय दे गारबायानो र', गावनि बिफाखौ गावा नायनांगौमोन। बेखिनिखौ गावासो आरो गिनानै बा गावनि बिसिजों खारफालांनायखौ आं बाय भुल मोनदों।